हेलौ लोगोफोर, नै दाना बेखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना न'नि सोरगिदिं माने वाल फार फुलखौ बोरै गायनांगौ बिनि डेक'रेसन आरोना साजायनाय। नै दा एखनबा माने सम सम आं बेखौ नायबाय थायो, दै होलाय मालाय जा समायखायो नै न'जों लोगोसे फार बेबायदि गायना लानांगौ आरो प्लान्ट एरिया माने डेक'रेसन खालामनो थाखाय बिराद जत्न खालामनांगौ जायो। नैबेयो मा फुलथाय दा बेखौथ' आं मोजां सिनाया। नैबे रायजोफोर बिलाइआ बिराद फिसा फिसा, माने नायनो बिराद समायना आरोना, फिसा फिसाथार बिलाइआनो। मा फुल होनोथाय, बिराद मोजां नुयो खाथियाव नायबाथाय। आरो नैबेखौथ' बेबो मोनथिला, मा माइ बिलाइ बादि बेबो मोजाङानो। नैबेफोर आरोना, बेथ' फाथै बिलाइ बादि बिराद मोजां। मा फुल होनोथाय बेखौ। आरो नैबे जाहैबाय माने खासि हाथाय ना मा होनो, खासि बायदि खंखाय बेयो रायजोफोर। बेथ' बेलेग जाहैबाय दस्रा। थिग बेबायदिनो ओरै नानानथा माने रोखोम फुल दं आरोना। नैबेबो आरो नैबेथ' दहायनियानो। मोजां गायना लानो हाबाथाय न' खाथि नैबेथ' डेक'रेसन ओरैनो। नैबेबो बिराद समायनाखा, जा बिलाइआ मोजां, बिनिया गुवारथार जायो। ओमफ्राय नैबेफोर नै बिदि दोनो आरोना। नैबेबो बिराद मोजां, उइन्ड'आव दोनो बेखौ। उइन्ड'राव बे सब उइन्ड'रनि गोजा, उइन्ड'र प्लान्ट आरोना रायजोफोर। उनाव नुबावगोन बिदिनो उइन्ड'र प्लान्ट।